Hello लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोर बरनाय थाबाय हादरनि बिपिएल थाखोनि सुबुंफोरनि थाखाय बेखिनियाव ओंखारनानै फैदों मोनसे गाज्रि खौरां। मिरु सरकारा होनाय बेसेन नाङै 5 किल' माइरं होनायनि समसिम बे दाननिफ्राय जोबनो हासिगौ। मैयानि मिरु सरकारा लानाय थिरांथायाव मिरु सरकारा बे खोथाखौ फोरमायनानै होदों। हादराव दा थासारिया मोजां जाबाय आरो बेनि थाखाय सरकारा बे आसनिखौ दोनथ'नाय जासिगोन होननानै फोरमायदों। नाथाय माखासे दैदेनगिरि बिथांमोननि फोरमायनाय बायदिब्ला बेसेन नाङै होनाय बे रेशनखौ 6 दान बारायबावनो थाखाय मदि सरकारखौ खावलायदों। नाथाय दासिम मिरु सरकारथिंजायनिफ्राय बेनि जेबो थिरांथा लानाय नुनाय जाथ'वाखै। बिदिब्ला आबुं खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों रोखायै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। नोंथांमोना मिथिगौ कर'नानि समाव मिरु सरकार नरेन्द्र मदि बिथाङा साफ्रोम गोरिब सुबुंनो गरिब कल्याण आसनिनि गेजेरजों 5 किल' माइरं होबोबाय थानाय जादोंमोन आरो दाबो होबोबाय थानाय जादों। माइरं एबा आटाखौ बेसेन नाङाजासे होनाय जादोंमोन। फोरमायनाय बादिब्ला मिरु सरकारनि मैयानि लानाय थिरांथा बायदियै बेसेन नाङै गोरिबनो होनाय रेशन आसनिखौ फैगौ 30 नभेम्बर खालारनिफ्राय फोजोबनाय जासिगोन होननानै फोरमायदों। कर'नानि समाव 15 दाननि थाखाय बे माइरं एबा रेशनखौ हादोरनि साफ्रोम गोरिब सुबुंनो होनाय जादोंमोनब्लाबो उनाव बेनि समसिमाखौ बारायनानै होदोंमोन। नाथाय दा हादोराव थासारिया मोजां जाबाय, रांखान्थिनि जेंना गैलिया। बेखायनो बे आसनिखौ दोनथ'नो थाखाय मिरु सरकारनि आदार बिफाननि गाहाय सुधांशु पान्डे बिथाङा खोथाखौ फोरमायनानै होदों। नाथाय फारसेथिंजाय कंग्रेस राजखान्थि हान्जा आरो अरबिन्द केजरीवाल बिथांमोना बे आसनिखौ फिन 6 दाननि थाखाय बारायनांगौ होननानै मदि बिथांखौ खावलायदों। गिबि मन्त्रि अरबिन्द केजरीवाल बिथाङा लाइजामनि गेजेरजों गाहाय मन्त्रिखौ खावलायदों जे गोरिबनो होनाय बे रेशननि समखौ आरो 6 दानसिम बारायनो थाखाय, मानोना हादोराव दासिमबो कर'नाया जोबाखै आरो गोबां गोरिब सुबुंफोरा खस्थ' सैनानै दङ। फारसेथिंजाय दिल्ली सरकारा गोरिबनो होनाय बे रेशन आसनिनि समखौ 6 दानसिम बारायनानै होदों होननानै गिबि मन्त्रि अरबिन्द केजरीवाल बिथाङा फोरमायनानै होदों। दासिमबो गोबां गेदेमा बिथांमोना बेनि सायाव सावरायनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। नाथाय सरकारनि थिरांथा बायदियै 30 नभेम्बरनि उनाव बे गरिब कल्याण आसनिखौ दोनथ'नाय जासिगोन होननानै मोनथिनो होदों। बिदिब्ला थिखानाय खालारा सफैब्लासो मोनथिसिगोन जे बेखौ थारैनो बारायनाय जायो ना थारैनो दोनमारनाय जायो। बिदिब्ला दिनैनि फिसा भिडिअआ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन। आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।